दिनै बेफोर गासैबो गोरोन्थिया जाबाय जोंनि बिमा बिफा जोंनि बिमा बिफानि थाखायनो बिदि जादों बिसोर गावसोरखौ बिराद गोरों सानो खिन्थु जिर' जोंनि बिमा बिफाफोरनि संसार जानाया बिफाया जायो बारान्दायाव बिमाया जायो न' सिङाव फिसाया जायो हासिं अमा बेदर लाबोनानै मालाबा बिसोरो बाइक बायनो धमखि होफैयो थाव सोनो बाइकआव आरो बाइकफ्राबो गासैबो माबा KTMनो माबा पालसारनो गिदिर बिदि बायना होयो मेट्रिक पास जाबानो बायनानै होयो ओमफ्राय गावनि फिसाखौ बुथारनानै लायो गुबुनखौ बिसोर आसि थुयो नाथाय बिसोरो दिनै समाजाव बिबान लायो होनबा बेबायदि मानसियानो जायनि न'खराव केलेंकारि जायनि न'खराव दिनै फिसा खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफानि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै बे 2025 मायथाइ बे गोदान बोसोराव आं नोंथांमोन साफ्रोमनिसिम बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय हामलायथिखौ आं बयनोबो बावहरबाय आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय बे गोदान बोसोराव नोंथांमोना मोजां जिउ मोजां देहा मोजां साननाय मोजां गियान मोजां इसोरनि बोरजों आवगायलांबाय थागोन बेनो आंनि फोरबो इसोरनाव भरसा आरो नोंथांमोननि थाखाय आं बे गोदान बोसोराव नोंथांमोननि थाखाय आं अरायसम इसोरनाव बिगोन आरो आंनि थाखायबो नोंथांमोना इसोरनाव बिना होगोन बे गेदेर आंनि मिजिंथिनाय दा बे गोदान बोसोरनि 2025 मायथाइनि गेजेरजों गोबांथार जों गियाननि मानसिफोरखौ जों नागिरो आरो गियाननि होनाय बोसोनफ्रा जों साफ्रोमखौबो इसोरनियाव लाबोयो आरो जों गसंथानायनि बोलोखौ होयो दा बिनि गेजेराव आङो नोंथांमोननिसिम दिनै आंनि खाथियाव जाय साखाथियाव जिरायना थानाय अनजाग्रा फंबायखौ आङो नामखौ मख'आजासेनो बिथाङा गावनि सिनायथिखौ गावनो होगोन बेनिखायनो आं बिथांखौ ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय सिगां बरायनायखौ लाग्रोबाय गोजोन्थों अब्ला बरायनाय थाबाय अनजाग्राफोर दा बिथांनिसिम आङो सोंनायनि थाखाय आखायाव लादों जाय सोंनायनि फिननायाव नोंथांमोना गिबियावनो बिथांनि जाय मा मावो आरो बिथांनि नाम आरो बिथाङा दा मा बिबानाव दं बिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिना लाग्रोदो दा आदसा फंबाय नोंथाङा दा बबे समाजनि एबा बबेबा धोरोमनि एबा नोंथाङा माबा मोनसे बिबानाव दं नामा आरो नोंथांनि मुंखौ गिबियावनो मिथिहोग्रोनो हागोन नामा बिनि उनाव नोंथांनि बबेबा समाजनि मोजां हाबा मावनाय एबा बबेबा धोरोमनि मोजां हाबा मावनायनि सोमोन्दै एसे जोंनो मिथिहोगोन होननानै आं नोंथांनिफ्राय खावलायनाय थाबाय खुलुमबाय जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों आं बे बोसोरनि 2025नि आंनि न'खरनि आंनि गोरबोनिफ्राय गासै नोंथांमोननो आरो नोंथांनो आंनि अननाय सिबिनायखौ गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय जाहाथे जों बयबो बे गोदान बोसोराव गोदान आगान सुरनानै जिउआव दावगानो हायो समाज दानायाव धोरोम फोस्रावनायाव आरो गावनि थांना थानायावबो जाहाथे दावगायो इसोरा मदद होयो बेनि थाखायबो आं इसोर आफानाव आर'ज खालामनाय थाबाय आंनि मुङा माथियास बरगयारि आङो एक्सुवेलि आंनि गामिया गिबियाव मेरबां सुबामोन दा आं बाव खारबोनाया गासैजों 25 बोसोर जाबाय बबे जायगायाव थाफैदों आङो दायो हरिसिंगा मानथिखिरि नाथाय आंनि समाजा आंनि धोरोमनि समाजा दायो देवलगुरि कसपारा उदालगुरि सेक्रेहाटनि आन्दाराव जों गासैजों 33 फेमिलि दं दा बेयाव जों मोजाङै संसार समाज दानानै जागासिनो दङ दा थांनाय बोसोराव आङो बेयाव फालक हिसाबै बोसोरथाम मावबाय आरो देग्लाय आं जिर'नि लादों बेनिफ्राय आं गिबियाव ओरैनो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि आं हाबा मावोमोन फरायसानि आरो बिदिनो आं हरिसिंगा आनसलिकनिबो सानसे समाव 1987 to 88 आङो नेहाथारिमोन आरो आं बिदिनो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि बे आबसुनि फरायसानि गिदिर जेनाखि हांगामा बा सोमावसारनाय बड'फानि बेयाव आं भाग लादोंमोन आरो बिनि उनाव बिएसि सुक्तिनि उनावबो आरो बे बिएलटिनि आन्दलन एबा सोमावसारनायाव आं भाग लाबोदों आरो बिदिनो 2003 मायथाइनि जेनाखि 10 फेब्रुवारियाव हाग्रामा बिथाङा सुक्ति खालामबाय बिनि उनावबो आङो दंफायोमोन आरो दासिम आङो सरकारजों दं आरो समाजजों दं आरो आं बिदिनो उदालगुरि पारिसआवबो सिगाङाव लेङाइ आफादगिरि जाबाय देबेन फादार कासारिनि समाव आरो आङो दासिम उदालगुरि पारिसनि आङो लेङाइ आफादगिरि पारिस काउन्सिलनि आंनि सिनायथिया बेनो आंहा 2 गथ'फोर दं सासेया हाबा जाबाय
थांनो आरो सासेया दा BSc नार्सिं फरायदों 5 सेमिस्टाराव गुवाहाटि प्रेक्टिसायाव बे आंनि सिनाखि अब्ला जों बिथांनिफ्राय मोजांथार सिनायथिनि गावनि खुगाजोंनो गोरबोजों बुंनायखौ जों नोंथांमोनाबो आरो आंबो खोनाबाय दा बिथांनाव आं मोनसे बाथ्राखौ आरो मिथिनानै दा गोजोननाय मोन्दों बिथाङा सानसे समाव बर' हारिखौ बेबायदिनो सुथुरफोरनिफ्राय आरो हारि आरो हादरनि गेजेराव जोंनि बर'फोरखौ मोजाङाव लाबोनो थाखाय जिउयै माहामै बिथाङा बबेबा आफादाव दंमोन दा BLT आफादाव दंमोन नामा आं एक्सुवेलि बिदि रिक्रुटमेन्ट जायाखै नाथाय जों अफार ग्राउन्डआव खामानि मावोमोन जोंनि हारिनि माखासे जेनाखि डिमान्ड बेफोरो BECआव आसखान्दा जानायखाय जोङो 96निफ्राय माने जिउयै माहामै जों बिथां हाग्रामा महिलारिखौ जों मदद होदोंमोन आरो बेबायदिनो जोङो 2003 मायथाइयाव जोङो सुक्ति जाबाय 10 फेब्रुवारियाव बेसिम जोङो दंफायोमोन नाथाय जोंखौनो बिदि सारेन्डार जायाखै जों अफार ग्राउन्डनि मानसिमोन आरो हारिखौ मोजां मोननानै जों बिदिनो नैबे 2020नि जोङो 27 फेब्रुवारियाव जे सुक्ति जाबाय बेसिमबो जोङो हारिजों दङ आरो दासिमबो दङ आरो जों बिदिनो समाजनिबो जायगा जायगा जों खामानि मावो आरो बिदिनो धोरोमावबो खामानि मावो जाबाबो जोङो इसोरनि खामानिफोरखौ जों सम सम जोङो बिदिनो फोस्रावो जोबोद गोजोनथाव बिथांनिफ्राय जों मिथिनो मोन्दों बिथाङा गावनि हारि गावनि समाज गावनि धोरोम माब्लाबो बिथाङा बावाखै जानांगौ बै समाव हाबा लानाय सिगांबो बिथाङा समाजखौ फोसाबनायाव एबा बिथाङा बेबायदिनो हारिमुखौ एबा गावनि हारिखौ बर' हारिखौ गेदेरथि सिनायथि होनो थाखाय बिथाङा मावदोंमोन अब्ला बिनि गेजेरजोंबो दा बिथांनियाव आरो आङो मिथिनानै जोबोद गोजोनबाय दा बिनि थाखाय बिथाङा दि दा बे मुगायाव गोबांथार इन्टेलेक्सुयेल गियाननि टेलेन्ट माखासे बिथांनि गियान दङ आं बेनिखायनो बिथांनिफ्राय बे गियाननि टेलेन्टनि गियानफोरखौ आं मिथिनो लुबैदों आदसा अनजाग्रा फंबाय मातियास बरगयारी आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जोंनि कैथलिक फोथायारिफ्रा मानि थाखाय समाज दानायाव लोगोसे आरोबाव धोरोमखौ सिबिनायाव लोगोसे आरोबाव हारिमु सिबिनायाव गेलेनाय खारनाय बारनायफ्राव मानो उन जानानै दं बेजों लोगोसे आरोबाव जोंनि फरायफुनाय जोहोलाव सिख्लाफ्रा बेबायदि फरायनायफ्राव मानो इसेग्राब उन जाना दं बिनि सोमोन्दै एसे जोंनो मोजाङै गुवारै बेखेवना होनो हागोन दा बाथ्राया सैथो नोंथां बुंनाया जोंनि कैथलिक धोरोमा बिराद गिदिर बुहुमाव बे मोनसे सानस'नो हायै जेखौ जों ब्रेनाव सानस'नो हाया माइन्डआव सानस'नो हाया बिदि बहुद गिदिर धर्म बियो आरो बिनि आन्दारावनो जों दिनै फिसा फिसा गामि दानानै समाज दानानै जों दौरिफोरनि आन्दाराव जोङो थांनानै दं समाज दानानै गामिफ्रावबो जोङो बिदिनो धोरोमनि बाथ्राफोरखौ जों दिनै रायजो राजाफोरनो ख्रिस्ट' सिबियारिफोरनो जों होयो नाथाय बिनि गेजेरावबो दिनै जोंनि कैथलिक समाज एबा कैथलिक धर्मनि फोथायारिफोरनि सेंग्रा सिख्लाफ्रा नैबे बेलासिम जोङो बहुद खम फरायनायाव बिदिनो खेला दुलायाव समाज सिबिनायाव बिदिनो हारिमु सिबिनाय लिरनाय राजनितिकआव बा थुनलाइ आफादाव बाहागो लानायखौ जों गोबां खम नुयो खार'ना बेबो जानो हागौ बे जोंनि जेनाखि दैदेनगिरिफोर गोदोनिफ्राय दैदेनगिरिफोर बेयो बांसिन दौरिफोरनि आखायाव थायो बिशप दौरिफोर आरो बिसोर गासैबो गुबुन साइडनि गोजा सोरबा केरेलानि गवानि माद्रासनि आरो खायसे खायसे गुबुन जाथिफोर बिसोरो इसोर खुलुमनायाव माथ्र बिसोरो बेखौल' फोरोंबाय जिसुखौ माबोरै खुलुमनांगौ जिसुआ इसोर बेखौल' बिसोर बुंबाय नाथाय बेजों लोगोसे जोङो हारिखौ अननांगौ दामनाय देनाय मोसानाय खेला दुला फरायनाय बेफोराव लांफानांगौ लिरनांगौ हारिखौ अननांगौ बे बुस्थुखौ बिसोरो एसे फोरोंनायाव खम जालांबाय नुनायावथ' जोङो बेसेबां जोंनि बे बुहुमाव बा भारत हादराव बा आसामाव बा बिटिआरआव मोजां मोजां स्कुलफ्रानो जोंनि मिसनारिफोरनि जोंनि कैथलिकफोरनि डन बस्क' होन सेन्ट मेरिस स्कुल होन लिटिल फ्लावार होन सेन्ट एन्टनि होन बिदिनो सेन्ट जेभियार सेन्ट एडमाउन्ट बिदिनो गोबां स्कुलफोर दङ जों सानस'नो हाया दा बिसोरो बे स्कुलफोरखौ बे इन्सटिटिउटफोरखौ गासैबो सिस्टारफोर फादारफोर बिसबफ्रा सालायो नाथाय जोंनि गामियारिनि जे फोथायारि जे कैथलिकफोर बिसोर बारा बेवहाय भाग लाया आरो जोंनि गथ'फोरखौ बिसोरो मालाबाबो
कनसेसन होआ फरायनायफ्राव बा स्पेसियेलि खुनु बिदि गैया सालेसनफ्रा मालाबा मालाबा होयो नाथाय गुबुनफ्रा बिदि होआ जायनि जाहोनाव जोंनि मानसिफ्रा फरायनायाव बारा चान्स मोना मानो होनबा बांसिनानो जोंनि केथलिकफ्रा दुखिया मानसिफोर गोजा हाजिरा मावनानै जायो दासो साफा सानै खेरानि मास्टार बा साफा सानै पुलिसफोर ओंखारदों नाथाय बिदि गिदिर अफिसारफोर जानाय जेराव नोङो DCSP IS फरायनाय IPS फरायनाय बा फरेन सार्भिस फरायनाय बा बेबायदिनो गिदिर गिदिर अफिसार बे बर' हारिनि गेजेराव जों मोना गुबुनफोरनाव दङ गुबुन केथलिकफोरनाव दङ जेरै केरेलाफोरनाव दं माद्रासफोरनाव दं बा आदिबासिफोरनाव थानो हागौ आं बेखौ बुंनो नागिराखै नाथाय जोंनि बर' केथलिकफोरनि गेजेराव फरायनाया जथेस्थ' बेक जादों जाहोना आरोबाव बेनो जोंनि जायगायाव दैदेनगिरिफोर जेनाखि समाजाव गावसोरखौ गिदिर सानो गिदिर बिबानफोर लायो बिसोर मानसिफ्रा फरायनायनि सोमोन्दै कालसारनि सोमोन्दै लिरनायनि सोमोन्दै जेबो बुङा बिसोरो गावसोरल' गावसिनि मावनांगौखौल' मावो आरो बुंनाया बेलेग मावनाया बेलेग आं नुनो मोनाखै दिनैसिम जोंनि गेजेराव मोजां मोसागिरिफोर महरगिरिफोर जेराव दायो जोंनि बर' हारियाव दुलाराय बर' खौसे आफाद हारिमु आफादा सरकारजों लोगोसे बागुरुम्बा दावस्रि देलायफोरखौ मोनसे कटेसनाव लांबाय मोजां मोसानायनि गोदाव सोराव जों गाननायजों मोसायोब्ला बे बागुरुम्बा दावस्रि देलाय बा खुनु बेयो मोसानाय जाया मोनसे सिस्टेमाव फैबाय जोंनि आगजुफ्रा जिअ'टेक जाजोब्बाय सेरजा खाम सिफुं जानाय लोंनाय अनला खेराइ दाखिनि जुमाय बेफोर गासैबो जिअ'टेक जग्राफिकेल जाजोब्बाय बेखौ रावबो सिख'नो हाला बर'फोरनि नाथाय बेफोरावबो जोंहा बारा रोंगौथि गैया जोंनि केथलिक सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा बिदि सेरजा दामनाय सिफुं दामनाय खाम दामनाय मोसानाय बेफोरावबो बारा गैया इभेन माने जों खेला दुलायावबो जोङो गेलेनाय बे मुलुगाव गेलेनाय बिथिङावबो जों खम नुहुरो गुबुन हारिखौ बांसिन नुयो गुबुन धोरोमनि मानसिखौ जों बांसिन नुयो आरो बिनि लिरनायावबो गैया बिदिनो खिथाब लिरनाय माबा नोङो गल्प लिरनाय सल'मा लिरनाय खन्थाइ लिरनाय बा रायथाइ लिरनायाव जोंनि केथलिक सेंग्रा सिख्ला बा रायजो राजाखौ जों खम नुयो गोदो दंमोन मनेराम मोसाहारि जेनाखि साहित्य सभानि आफादगिरि जानो सानसे समाव बिथाङा मेरं सुमबाय शिलंआव थांबाय खासिया हिन्जाव लाबाय नाथाय थेवबो बियो बर' हारिनि गोबां खामानि मावदों बाइबेलखौ बर'आव दानस्लायदों गोबां डिक्सनारि लिरदों सुंद' सल' लिरदों लावखारनि सिमां लिरदों दा बिनि उनाव साफा सानै दंमोन बिसोरबो थैलांजोब्बाय दा गोदान मुगायाव जों नुनो मोनाखै आं खावलायो जोंनि सेंग्रा सिख्लाया लिरनायाव भाग लानांगौ जोङो सिदाल' संसार जाबा जाया आरो बिदिनो जोङो राजनितिकआव गैया जोंनि गेजेराव केथलिकफोरनि गेजेराव राजनितिकआव थायोब्ला गोबां खामानि मावनो हायो समाजखौ सिबिनो हायो मदद होनो हायो बेयावबो गैया फरायसा आफादावबो जोंनि मानसिफ्रा भाग लाया आं नुनो मोनाखै दिनैसिम केथलिक ससाइटिनिफ्राय बर'फोरनिफ्राय बेबायदि गिदिर बिबान लानाय दायो सासे दङ खोरोमदाव औवारि होनाय दुलाराय बर' खौसे आफादनि बिथाङा लेङाइ आफादगिरि बिथाङा मोजां सासे दैदेनगिरि बिनि अनगायै आं गुबुनखौ बिदि नुनो मोनाखै डिस्ट्रिक्टसिम थाङो बा आनसलिकसिम थायो नाथाय बिसोरो बिनि उनाव गोजौ जायगा मोना खार'ना बेनो जोंनाव रोंगौथिया खम हारि अननायाव खम आरो साहित्य सभायावबो थुनलाइ आफादावबो जोंनि मानसिया गैया जेराव नोङो गेदेर मोनसे हारिनि सिनस्रि होनना बुङो गोबां खामानि मावनो हायो रोंगौथि जायो बेफोरबायदि थुनलाइ आफादाव थाबा बेफोरावबो गैया दा बिदि जेरावबो गैयाब्ला जों बहा दङ थांनाय बोसोराव 40टा ACS पास जादों जोंनि बर' हारिनिफ्राय प्रमद बर' सारा बिटिआर सरकारा मोनसे बड'फा मिसन होननाय मोनसे खालामदों बिसोरो 50 जन बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव इन्जिनियार डक्टर आरो ACS IS IPS बेफोरनि फरिखा बिसोर कचिं होयो बेफोराव जोंनि मानसिया खेबसेबो थाङा इन्टारभिउबो होआ रावजोंबो लिंकबो गैया बेखायनो थांनाय बोसोरनि 40 जन जेनाखि आउट जाबाय रिजाल्ट बेयावबो जोंनि मानसिया सासे गैया देग्लायबो 15 जननि गेजेराव 3 APS पास जादों आरो 3 ACS पास जादों बिथांमोना DC जाहैगोन आरो SP जाहैगोन बिसोरबो गासैबो गुबुन धोरोमनि बर'ब्लाबो गुबुन धोरोमनि मानसि गोजा जोंनि केथलिकफ्रा सासेबो गैया दा जों बे जेरावबो नाय निल 0 लाथिख' जों मोनबोदों बेबायदि जुदि जोङो मानसिनि महरल' लानानै गिदिर बिल्डिं बानायनानै स्कुल खुलिनानै जुदि जोंनि केथलिक सेंग्रा सिख्लाफ्रा 0 जायोब्ला बे बर' हारि केथलिकआ बा केथलिक ससाइटिया बारा गोबाव जानाय नङा धोरोमा थागोन नाथाय हारिनि हिसाबै जोङो बर'फ्रा मालायनि सिङाव थानांगोन लाजिनांगोन जोङो बै जौसाङाव जिरायनो मोननाय नङा जों गाहायाव थाना खोनासंनांगोन आं खावलायो
दे अन्नानै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा ओंखारबोनांगौ मबाइलावल' थानाङा ड्राग्स जानाय जौ लोंनाय खौसेथि गैयै बिमा बिफाजों नांलायनाय आरो बिदिनो गामियाव बिबान लायै धोरोमाव बिबान लायै बाइबेलजों लों गैयै बेबायदि जायोब्ला जोङो दिनै इसोरनि साव मोनगोन जों गिदिर धोरोमखौ मोनदोंब्लाबो दिनै जोङो इसोरनिसो जों साव मोनगोन मानोना बोरखौ खेबसे मोननायनि उनाव जुदि खोमानानै लायोबा इसोरा आरो बे बोरखौ होफिननो थाखाय जों गोबां खस्थ' खालामनांगौ जायो बेखौ आं खावलायदों नोंथांनि चेनेलनि गेजेरजों बे जिउटि प्रेयार चेनेलनि गेजेरजों जोंनि दुलाराय केथलिक बर' केथलिकफ्रा अन्नानै खौसेयाव फैनांगौ आरो बिमा बिफाफ्राबो गोरों जानांगौ फिसाफ्राबो गोरों जानांगौ आरो जोङो अरायबो दौरिनिल' नङा जोङो समाजनि दैदेनगिरिफोरखौ जोङो सनमान मान होनांगौ गिदिरफोरखौ मान होनांगौ मोजां मोजां सेमिनाराव थांनांगौ थुनलाइ आफादनि मिथिंफ्राव थांनांगौ फरायसा आफादनि मिथिंफ्राव थांनांगौ मोजां आफादफोरनि जिखुनु मिथिंफ्राव जों खोनासंनांगौ मोजां मोजां सेमिनार टपिक लाना बिथांमोना सावरायो जों बिनिफ्राय गोरों जायो नाथाय जोंनि मानसिफ्रा बेफोराव जायगा गैया मानो होनोब्ला जों बिथांमोनजों लिंक गैयै थाङिखायनो जोंनि मानसिया लाजिनानै न'आव एब्रेनानै थायो आं बेखौनो खावलायबाय दे जोङो गिदिर धोरोमखौ मोनदों हारियाबो गिदिर दा जोंनि मोखाङाव गोबां सुबिदा दं बे सुबिदाखौ जों ग्रहन खालामनांगौ नाजावनांगौ अब्ला जोंबो गुबुन धोरोम बायदि गुबुन हारिबायदि जों गोजौआव दावगालांनो हागोन आं बेखौ बुंबाय दिनै नोंथांमोना गोबांथार जोंनि अनजाग्रा फंबाय माथियास बरगयारिनिफ्राय गोबांथार जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर आरो जोंनि न'खरफोरखौ माबायदि जोङो गियाननि बोलोजों आरो जोङो माबायदि आवगायलांनांगौ नोंगौ जों धोरोमजों लोगोसे आरोबाव जोङो जोंनि समाजफोरखौबो धोरोमजों लोगोसे जोंनि हारिखौबो धोरोमजों लोगोसे जोंनि गासै जौगाथायखौबो जों लांफानाया गोनांथार बिथाङा बे मोजांथार गियाननि बोसोनजों जों साफ्रोमखौबो खावलायनायजों लोगोसे बानजायदों आरो नंगौ बाथ्राखौ बिथाङा जोंनो मिथिहोदों बेनिखायनो जोंखौ सिरि मोननायनि बे बाथ्रा नंगौ जों गोबांथार गियानि जामाले मा जानो मानोना जोंखौ सोलोंनो थिनदों मानोना जोंनि गोथार बाइबेलाव जेरै बोसोन बिजाबनि 15 सैथोफ्राव लिरनाय दं गियानि मानसिफ्रा सोलोंनो हास्थायनो मूर्ख मानसिफ्रा जे रोंबाय बेखौ थोबाय होननानै लायो जोंनि गेजेरावबो बिथांनि बुंनाय बायदिब्ला गोबां गियानिफोर दं नाथाय माखासे सोलोंनो गोनां बाथ्राफोरखौ साहित्य सभानि थुनलाइफोरनि आरो माखासे बिदिनो मोजांथार हाबा हुखायाव माखासे रोंगौथि लानो थाखाय आवगायबोआ दामनाय देनायफ्राव आवगायबोआ मोजांथार बिदिनो मेथाइ खननायफ्राव आवगायबोआ खारनाय बारनायफ्राव आवगायबोआ धोरोमजों लोगोसे जोंनि खाथि बिदा फंबाय बिनानावफ्रा खारनाय बारनायावबो अलिम्पिकफ्राव नेशनेल गेमफ्राव आरो बेबायदिजों लोगोसे खननाय दामनाय देनायफ्रावबो मोजांथार रोंगौथि बिथांनि बे बुंनाय बोसोना जोंखौ बेबायदिनो जौगालांनायनि गेजेरजों जोङो बुहुमाव सिनायथि होनांगौ इसोरनि सिगाङावबो बोर मोनगोन नाथाय बेनो बिथांमोना बेनोदि मोननाय बोरखौबो जोङो बेबायदि खोमाना लागोन बेनिखायनो दा बिथांनि बे मोजांथार बेसेन गोनां बाथ्राया जोंनि थाखाय साफ्रोमनि थाखाय गोनांथार बेखौ नोंथांमोना नाजावना लागोन आरो बेजों लोगोसे आं बिथांनाव माखासे सोंनो थाखाय आखाइ लाबावदों बिथाङा सासे मोजां काथलिक फोथायसुला आरो बे काथलिक फोथायसुला बिथाङा मोजां दामनो देनोबो रोंगौ मेथाइ खननोबो गोरों आरो बिथाङा गोदो बै समाव कालचारनिबो मोजांथार दैदेननायफ्राव आवगायबोदों बेनिखायनो आं बिथांनाव माखासे जोंनि काथलिकफोरनि गेजेराव बबेबा मण्डलियाव बबेबा पारिसआव बबेबा गामियाव मोनफ्रोमबो मेथाइ खननायफ्रा माने टिउनफ्राबो गोरोबा एबा मानि थाखाय गुबुना गुबुन सुरजों लाङो आरो खायसेया बेबायदिनो गावनि गोसो बायदि बानायो मानि थाखाय गोरोबा बेनि सोमोन्दै आं बिथांनाव बिनिफ्राय मोजां क्लियारफाइ एबा मोजां मिथिनो थाखाय आं बिथांनाव बेखौ मिथियो मानि थाखाय जोंनि काथलिक मोनफ्रोमबो पारिस मण्डलिफ्राव बबेबा बबेबा जायगायाव मोनफ्रोमजों गोरोबलायो बिनि सोमोन्दै नोंथाङा एसे माबा बुंनो हागोन ना नंगौ जोंनि केथलिक धोरोमनि बर'फोरनि जेनाखि मेथाइ खननाय आर'जफ्रा गुबुन गुबुन क'क्राझारनि बेलेग बङाइगावनि बेलेग बाक्सानि बेलेग उदालगुरिनि बेलेग सनितपुरनि बेलेग दा बेखौ जों नायोब्ला जों मिथियो बांसिन हिसाबै जोंनि सोरां लामा बा देंखो बेखौ बङाइगावआव उदालगुरि बङाइगाव बेखौ बानायनाय जायो बङाइगाव डायसिस बिशपनि थ्रुयै माखासे दौरिफोर आरो गायकफ्रा बेखौ बानायदों नाथाय बे बानायगिरि मानसिफ्रा बिनि सुर टिउनखौ दिनैसिम जोंनि गेजेराव इउनिफिकेसन हिसाबै खौसे बिदि जुथुमलायनानै सावरायाखै माबायदि सुर बोनांगौ आरो बिनि माबाया मबे क्लासाव खननांगौ एआव खननांगौ ना बिआव खननांगौ ना सिआव खननांगौ ना डिआव ना एफआव दा बेफोरखौ जोंनो फोरोङाखै जोंसो बेखौ बा माखासे गोरोंफ्रा बैयाव बिदि खनबाय जोंबो बिदि खननांगौ
नाथाय बेखौनो एसे बेलेग सुर बोबाय नंगौ मोनसे मेथाइखौ जों बेलेग बेलेग सुर होनो हायो नाथाय गिर्जायाव बिदिब्ला मोजां खोनाया आर'जआ खायसे गोलाव लासै लासै खायसे थाब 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 बुङो आरो खायसे बारस'यो लिरनाय मथे जाया बेबायदिखौ जों नुनो मोन्दों आरो बेनिखायनो जोङो दा इउनिफिकेसन नांगौ क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर जोङो बिदि खुनु माबा लानो नाङा डिफारेन्स लानो नाङा जोङो ज' जानानै दे मोनसे आफाद दानानै जों मा खालामनांगौ दे कालचार मोनसे ग्रेट जोङो बेखौ सोलोंनांगौ दा बे मेथाइ खननाय बा आर'ज दा बेयाव जोंनि दौरिफ्रा मदद होनांगौ हेड केटेगिसफ्रा मदद होनांगौ दा जायफ्रा दैदेनगिरिफोर बिसोर गावसोरनो गोरों जानांगौ जायफ्रा दैदेनगिरि बिसोर मेथाइ खननो गोरों जानांगौ जेरै फालकफ्रा गावसोरनि मेथाइ खननो गोरों जानांगौ गावसोरनि बाइबेलनि खोथाखौ बुंनो गोरों जानांगौ गावसोरनो एसे फान्नाय रावजों मोजां बुंनो रोङाबा खोनासंग्राफ्रा मोजां खोनाया दा बेनिखायनो आं खावलायो जाय दैदेनगिरिफोर बिसोर गावसोरनि मेथाइ खननो गोरों आर'ज गोरों समाजाव सिबिजानाय जानांगौ खिन्थु 2 नम्बर टाइपै जुदि दैदेनगिरि जायोब्ला सन्मानल' नागिरनानै आर'नाइल' नागिरनानै मासिल' नागिरनानै जुदि दैदेनगिरि जायोब्ला बे जेबो लाब गैया आरो बुंनायाव बेलेग मावनायाव बेलेगबा बे हारिया बे धोरोमा आरो बारा गुवार जाया दा जों नुनो मोनो गुबुनफोरना मोनसे प्रटेस्टेन्टफोरनि बेप्टिस्टफोरनि लुथेरानफोरनि सिएनएनफोरना मोनसेल' टिउन लायो बिसोरो आरो बेखायनो बिसोरहा मोनसे इउनिटि दं नाथाय जोंना दिनै उदालगुरिया बेलेग आम्बावगा बेलेग रौता बेलेग टंला बेलेग क'क्राझार बिदिनो चिरां बाक्सा बिदिनो सराइबिलफोरनि गुबुन गुबुन खनो दा बिदियाव जोंहा खननो थांफायोब्ला बा माबा खोनासंनायाव बुंनो सानबाबो खनफानो सानबाबो जाहैनो नागिरा एसे लाजिनाय फैयो दा आं खावलायदों बेखौ थिग खालामनांगौ बिशपजों रायज्लायनानै मोननै बिशपआ जोंनि आन्दाराव थायो 1 नम्बराव मोनथाममोन जायो माबा गुवाहाटीखौ लायोब्ला गुवाहाटी बङाइगाव तेजपुर बे डायसिसाव जोंनि मानसिया बारा दं बेयाव बिशपफोरजों फादारफोरजों रायज्लायनानै जोंनि दैदेनगिरि गोरों गोरोंफ्रा बबेबा मोनसेयाव जोङो ज' खालामनो हायो गोरों मानसि दामग्रा देग्रा मानसिखौ लाबोनांगौ आरो बिसोरखौ लानानै क्लास होनांगौ डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट जेरै बेप्टिस्टफ्रा खालामो जोंबो बिदि खालामनो हायो जेरै जों मोसानायाव जों खालामनो हायो बागुरुम्बाखौ बोरै मोसानांगौ दाउस्रि देलखौ बोरै मोसानांगौ खैजिमा खानायखौ बोरै गराय दाब्रायनायखौ बोरै बेफोरखौ जों सोलोंनांगौ दा जोंनि मानसिया बेखौ दिनै सोलोङा माबा फाप जायो सिफुं दामबा फाप जायो सेरजा दामबा फाप जायो खाम दामबा फाप जायो हिन्दुफोरनिसो बाथौफोरनिसो होनना बुंलाबायो बेफोरो थिग नङा बेफोर जोंनि हारिनि आगजु जोङो गिटार दामब्लाल' हारमनियाम गिदिरब्ला दामबाल' किसिअ दामबाल' इसोरखौ गोजोननो हाया गावनि बिमानि दामनाय देनायजों बिमानि गारांजों खनोब्ला इसोरा खोनासङो मानो होनबा बर' रावखौबो इसोरा दादों बर'जोंबो जों फापसिखार लानो हायो प्रार्थना बुंनो हायो बाइबेल फरायनो हायो बेखायनो गोदै गारांजों बा गोदै दामनायजों बर'नि आगजुजों जोङो मेथाइफोरखौ खननांगौ आरो बिदिनो बर'जोंनो मोनसे टिउनाव जुदि आर'जफोरखौ बुङोब्ला मोजां जायो दा फोथायनायनि खौराङावबो खायसे बेलेग बुङो जोंनि न'खराव थानाय आफाखौ खायसे एसे बेलेग बेलेग बुङो सोरबा बुङो न'खराव थानाय आफा सोरबा बुङो सोरगोआव थानाय आफा खलुममारियावबो बिदिनो बुङो हिन्जावफोरनि मादाव सोरबा बुङो हिन्जावफोरनि गेजेराव बेफोरखौ थिग खालामनो हानाया मोजां लिखित' जायोब्ला मोजां नंगौ 20 किल'मिटारनि गेजेराव फासेया टिउना सोलायो नंगौ बेबो सैथो नाथाय गिर्जानि खेथ्रआव बिदिया सलिया जोंनि न'खर संसार जानाय गामियावसो फासेया एसे सोलायो नाथाय गिरा नों सानजारिबाबो गलपाराबाबो बोरदोनबाबो दख्लारिबाबो जों मोनसे टिउनाव खनोब्ला बिराद गोदै जायो आरो इसोरा बेखौ खोनासङो बाथ्राया बेनो जे जोंनि गेजेराव इउनिफिकेसनाव खम जादों दौरिफोरजों लानानै गोरोंफोरजों लानानै कालचारनि मानसिजों लानानै जों बेखौ दिनैसिम रावबो खालामनो हायाखै आरो ज' जुथुमनो हायाखै बे जोंनि ड्रबेक बेनिखायनो आं बेखौ बुंबाय जोबोद गोजोनथाव मानोना नोंगौ बे गासैबो सैथो मानोना जोंनि गासैबो बे मोनफ्रोमबो डायसिसनि सिङाव थानाय तेजपुर डायसिस बङाइगाव डायसिस आरो बिदिनो गुवाहाटी डायसिसाव जेरै जों बर'फोर नुनो मोनो आरो बर'फोरनि गेजेराव जोंहा बे सोरां लामाया मोनसे आर'ज बिजाब एबा बे बिजाबाव मेथाइनि बिजाब दा बे मेथाइनि बिजाबखौ सोरबा सासे जानो हागौ कम्प'ज खालामग्रा लिरबाय आरो बेजों लोगोसे सोरबा टिउन होग्रा होबाय नाथाय बे टिउन होनायखौनो आरो जों खोनानो मोन्दोंमोन सोरबा खोनानो मोनैया बिथांमोना जे बाथ्राखौ मोजाङै खोनासंनानै जेरैबायदि खननानै होदोंमोन बेखौ लानानै आरो गावनि हाजोबैयाव जानो हागौ बे एन्डिङाव हाजोबैयाव स्टार्टिङावसो हाबाय एन्डिङाव हाजोबैयाव बे गावनि गोसो बायदि बै सोरबा
गामिनि सोरबा प्रसाराव गानो एबा सोरबा मेथाइ खनग्रा एसे गोरोङानो बे लाबाय बे टिउना गुबुन जालांबाय बिनि थाखायनो बे माखासे जायनि थाखाय जाय फंबाय मान्थेस बरगयारिया जोंनो मिथिहोनायनि बे खौसेथि गैयैयाव जोङो बेखौ बिसप आरो माखासे फादारफोरजों लानानै ज' जानानै जों बेखौ हयथ' जों बेफोरखौ फोरोंग्रा एबा क्लासिकेल लानानै जों बेफोरखौ फोरोङोब्ला नाथाय बबे क्लासिकेल बबे ABC बे मोनसेबो माबाखौ थिनबा आरो सोरनाबा खनो सम फागखौबो रोङा दा बेफोरखौ मिथियो जोंनो मानोना जोंनि बे रोङैनि गुबै खार'ना जों क्लासिकेलनि अभाब एबा मेथाइ देंखोगिरिफोर जोंनाव गैया अभाब जायनि थाखाय दिनै बेखौ जोङो बेबायदि माखासे हेंथाया नुजाफैदों दा बेजों लोगोसे आं एसे सोंबावनो बे दामनाय देनायनि थाखायनो जेनेबा जोंनि गेजेराव दा जाय दामनाय देनायफोरनि गेजेराव गोरों गोराफोर माखासे जोंनि गेजेरावबो थानो हागौ बे दामग्रा देग्रा गोरों गोराफ्रा खायसे खायसे बे जोंनि दासो आवगायबोनाय सोलोंनो गोसो दङ दामनोबो गोसो दं नाथाय बिथांमोना साहस मोना आरो सोरबा इनकारेज होआ सोरबा थुलुंगा होआ बिनि आन्दोआव माबा बिमा बिफानिबो माखासे दुरबलथाफोर दं नामा आरो माखासे जों दा बबेबा मन्दिराव सोरबा बुरिखौ मेथाइ खननाय नुयो बोरायखौ मेथाइ जेलाव सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैनो जिरायना थायो बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोनबा दे नंगौ जोंनि गिर्जाफ्राव गोबां बे मेथाइ खननायफ्राव सेंग्रा सिख्लाफ्रा बारा भाग लाया बांसिन बोराय बुरैया खननांगौ जायो खार'ना बेनो जोंनि बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ फ्रिलि दामनाय देनाय मोसानाय बेफोराव हगारनो नागिरा आरो बे सेंग्रा सिख्लाफ्राबो दाना बांसिन संसारिकआव आगान होदों मबाइल फैनायनि उनाव दिनै बिसोरो बांसिन गुवार लामाजों थाबायदों आरो रावबो बिमा बिफाया कन्ट्रल खालामनो हायाखै फिसाफोरखौ जों नुनो मोन्दों टाउनावनो होन गामियावनो होन बांसिन गिदिर गोलावनि फिसाफोर मिडिल क्लासनि फिसाफ्रा ड्राग्स जानानै गाज्रि जादों जौ लोंनानै गोग्लैनानै थादों आथें बायदों न'खरा नांलाय खमलाय जादों बेफोरखौ दोनखोमायो जोंनि मानसिफ्रा आरो गुबुननिखौ बिसोरो बिसार खालामो गोरिबफोरनिखौ बिसार खालामो धोनि गोरोंफोरनिखौ बिसार खालामा दा बेबायदि जादों बहुद जों नुनो मोन्दों आं दिनै बोसोरथाम फालक जाबाय जों बांसिन रिपर्टखौ मोनो दे जोंनि फिसा फिसौफ्रा गिर्जा हाबा गोरों गोराफोरनि फिसाफ्रा गिर्जा हाबा गोरों गोरानि फिसाफ्रा आमुकजों थांबाय थुमुकजों थांबाय बिदिल' माने 3 बोसोर 52टा सप्तायाव देवबार 52टा देवबाराव जों दिनै मोनबाय खालि बेबायदिल' रिपर्ट मोनदों जों लाजिदों मा खारनाव बिदि जाखो बुंनाया बुङो फिसाफ्रा खिन्थु बेलेग दिनै बेफोर गासैबो गोरोन्थिया जाबाय जोंनि बिमा बिफा जोंनि बिमा बिफानि थाखायनो बिदि जादों बिसोर गावसोरखौ बिराद गोरों सानो खिन्थु जिर' जोंनि बिमा बिफाफोरनि संसार जानाया बिफाया जायो बारान्दायाव बिमाया जायो न' सिङाव फिसाया जायो हासिं अमा बेदर लाबोनानै मालाबा बिसोरो बाइक बायनो धमकि होफैयो थाव सोनो बाइकआव आरो बाइकफ्राबो गासैबो माबा KTMनो माबा पालसारनो गिदिर बिदि बायना होयो मेट्रिक पास जाबानो बायनानै होयो ओमफ्राय गावनि फिसाखौ बुथारनानै लायो गुबुनखौ बिसोरो आसि थुयो नाथाय बिसोरो दिनै समाजाव बिबान लायो ओमफ्राय बेबायदि मानसियानो जायनि न'खराव केलेंकारि जायनि न'खराव दिनै फिसाफ्रा गाज्रि बिमा बिफाफ्रा गाज्रि समाजजों लिंक गैया थगायनानै जाग्रा माबा माबि बेबायदि मानसिफोरखौ जोङो समाजाव जायगा होनो नाङा नंगौ थाथों बिसोरबो नाथाय गिदिर बिबानफोरखौ जों होनो नाङा नोङो जुदि समाजखौ खौसे खालामनो हायाखै फोसाबनो हायाखै नोङो गावनि फिसाखौनो मोजां खालामनो हायाखै नोंनि फिसायानो गुबुनजों हाबा जानानै गोदाव सोराव जाबाय नों गुबुनखौ मा बुजायनो हाया जोंनि दैदेनगिरिफोरा आरो जोंनि न'खरनि बिमा बिफाफ्रा बेनि दायनिगिरि आं गुबुनखौ बुङा गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बेखौ खालामाखै जायनि जाहोनाव जोंनि दामनाय देनायाव दिनै गैया जादों मिसनफ्राव दामनो देनो गैया जादों आरो गामिफ्रावबो गैया जादों बोराइफोरनो दामो जों बहुद बुङो जों बहुद गामि थांनानै माबोरै दामनांगौ माबोरै देनांगौ दा माबायदि लिडिंफोरखौ सनमान नांगौ फालकखौ प्रिसिडेन्टखौ सनमान होनांगौ जों बुङो नाथाय बुजिया साहा फैयो होनबा खोलाहा थाङो सानजा फैयो होनबा सोनाबहा थायो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा हाजो खंखर बेरायनानै हराव फैयो बेबायदिजों नों समाजखौ जेबो खालामनो हाया आरो सानो आं गैयाबा बे बर'दिना जानाय नङा बे सभाया जाया बे मिथिङा जाया सानो नाथाय जायो बेबायदि गोमोनथि बेबायदि इग' थायोब्ला जोंनि समाजा जोंनि न'खरा माबाबो जौगानाय नङा आं बेखौनो खावलायदों दा बर' केथलिक ख्रिस्ट' सिबियारिफोर नोंथांमोना नोंथांमोननि फिसाला फिसाजोफोरखौ फिसाफोरखौ गिबियाव बिसार खालामग्रो बेनिफ्रायसो गुबुनखौ बिसार खालाम जेब्लासिम जोङो फिसा फिसौखौ कन्ट्रल खालामनो हाया जों मालायनि फिसा फिसौखौ कन्ट्रल खालामनो लाब गैया
आं बेखौ खावलायबाय आरो जाय दैदेनगिरिफोर जायो मोजां मानसिया दैदेनगिरि जायोब्ला मोजां थगायसुला थगायनानै जाग्रा गावखौल' सनमान नागिरग्रा गोजौआवल' थानो नागिरग्रा हो मालायखौल' बिसार खालामनानै गावनिखौ दोनखोमाग्रा हो गिदिरखौ गिदिर सनमान होयै थाट्टा होग्रा बेबायदि मानसिफ्रा मालाबाबो समाजनि धोरोमनि खामानि मावनो नाङा नङाब्ला समाजा बयबो सोलोंलांगोन गाज्रियाव थांगोन थाखा फैसानि थान्दायावल' थानो नाङा जोङो थाखाखौ गारनानैबाबो सम्पतिखौ गारनानैबाबो धोरोमनि हाबा मावोब्ला जोंनि धोरोमा गुवार जागोन आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ जों मोजां लामायाव लाबोनांगोन इउथ ग्रुपखौ जों मोजां दानांगोन दा जों खोनानो मोन्दों जोंनि बर' केथलिकआवबो ससाइटियावबो गोबां माबा आफाद दाबायनो बर' केथलिक एस'सियेसन दादों सोरबा फराम दादों सोरबा इउथआनो मोननै मोनथाम दङ सनितपुरनि बेलेग गुवाहाटीनि बेलेग क'क्राझारनि बेलेग बङाइगावनि बेलेग उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेलेग मानो बिदि जानो मोनखो जों दुखु मोनदों मानो इउनिफिकेसन जानो हायाखै बे खारना जाबाय दे सेक्टेरियान एरिया बाय एरिया गावबागाव एरियाखौल' लानानै जोंनि मानसिफ्रा बिजि थाबाय नाथाय बै ओनसोलनि बाक्सा बायदियाव जोंनि मानसिया बारा गैया सनितपुर बायदियाव बेलेगाव उलखुमपुरजों जोंनि मानसिया बारा गैया बिनि मानसिफोरखौ जों सानासै जों साननांगोन बे एरियानि मानसिफोरखौबो बिसोरनोबो जोङो मेथाइ खननायनि दामनाय देनाय क्लासिकेल माबाखौ फोरोंनांगोन गावनो दामनो देनो गोरों नङाब्ला गावनो मा टिउन ना दाद्रायाव खनदों ना खाहारबाव खनदों ना खेमथाव खनदों ना ABC आव खननांगौ बेखौनो जों मिथियाब्ला जोंनि मानसिया हारमनियाम दामबा जाया जोंनि बे बैसागो बायदि खुला खुलि थियाटार बायदि दामब्ला जाया एसे सिस्टेम दं जोंना बेबायदि सिस्टेमजों थांनांगौ जोंनि गिर्जाफ्रा अब्लासो मोजां खोनाथावथाव जायो इसोरा बेवहाय गोजोननाय फैयो आं बेखौ बुंबाय दामनाय देनाय आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बबे लामाजों थांदों बिमा बिफानिफ्राय माबोरै गोजान जादों समाजनिफ्राय बोरै गोजान जादों गिर्जानिफ्राय बोरै गोजान जादों समाजा मा खालामनो सानदों बे बाथ्राखौ आं दिनै एसे बुंबाय